Hi guys, लोगोफोर दिनै जों नै आनारस पाइनएप्पलजों जानो नागिरदों खाजि। आनारस गोमोन खाजि जासिगोन जों बेखौ दायो। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर, नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट मोनदोंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। अके स' लेट्स गो लोगोफोर, स' नायलांबानो जाबाय भिडिअखौ नाय। दे हादि मोजां हा मोजां सैथाम खालाम बेखौ सैथाम। फाइनालि जोङो नै पिसखौ हानानै लाग्रोजोब्बाय। बेखौ दायो संख्रि बानलु लगायनोसै जानोसै। लोगोफोर नायलांबानो जाबाय। रेडि जाखानोसै नै एसेबाव मादा हाबावनांगौ दङ। बेखौ हास'नानै लगायनानै जानोसै आरो। नायलांदो लोगोफोर। दे दे लगायना हो, आखाइ थोंनैजों लगाय, आखाइ थोंनैजों। बरिया नुखाबाय दा नै लोगोफोर।